Hello guys, आंनि YouTube channel नोंथांमोनखौ बरायना थालायबाय आरोना दिनै टाउनाव थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं मा खालामनो थांगासिनो आरोना थांबाय थादो आरोना नै मोनफैबाय आरोना नै टाउनाव ओइखिनिया फाइनेलि मोनफैबाय आरोना ओमफ्राय जन्थुआव खानाय बेगोन आरोना बेनि मेडिसिनखौ लागायना दोनबाय आरो ओमफ्राय दसे नेबाय ओमफ्राय सुबाय आरोना बारा लाग्रोनाय जायाखै खर' बेरायनाय थादों आरो फाइनेलि खानायखौ फोरानखांनानै बोबाय आरोना खानायखौ ओरैबायदि मोजां बोदो आदाया जोंना फाइनेलि कमप्लिट जाबाय आरोना बोनाया नायदो गाइस बोरै नुदो आदाया ओरैबायदि मोजां बोना होबाय आरोना ओइ गाइस खानाय बोखांनानै फैबाय आरोना साहा लोंनोसै आदैखौ जाहोनो नागिरदों आङो र' नै आका हटेल बिराद गिदिर हामना दङ आदैखौ जाहोनो नागिरदों आङो नै आदै जालाय जाग्रोना लानोसै आरोना नै गाइस न'आव थांबाय थादो आरोना नै खानाय बोखांबाय एसे साहा लोंबाय थांबाय थादो दा दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन